Good morning. Start it. Hello. Good morning. Good morning. Gusto beli start it. Tambah. Hah? Kamu mau tak? Gusto tanda kak. Nenane dongoang jiuni belar gantun serau. Good morning. Hi. Hi, Dada. Hi, Dada. Hi, huh? Hi, huh? Hai bay nâng nào. Tháo xuống đi giả đó mà. Logofer hân. Hi Logofer. Boy cover. Nâng thăm một đâu. Biết chạy à? Biết ra đừng thua này bà hai. Gusu thằng đi giả long nhá. Anh ấy cho biểu lên nha. Anh ấy cho bi trái. Thank you hả? Anh ơi. Anh ấy hân. Anh ấy sao mà mẹ? Thank you anh ơi hân. Thank you nữa đỏ. Thì không ăn à? Thác làm sao? Thác Comment hỏi được không? Không mấy mến Nissan Borgheri tasmini जानो बाखै रावबो कमेन्ट हरा माथो कमेन्ट खालाम गाइसमोन ने मामि कमेन्ट खालामनो हागोन दा बयबो दा कमेन्ट खालामनो हागोन नो बिगुर ओरै देखायहरदो नोंबो नै नों खिथादो दे थासुमनिखौ बेखौ देखायहर नै लोगोफोर होन गाइसमोन होन लाइक होनां गालां अननानै लोगोफोर जाय भिडिअ नायदों लाइक होनां गालां जाबाय आं गोथावथार नोंबो गोथाव गावबो दं जाबाय Thank you Ani Sophie होन Thank you one Thank you होन मामे जोंहाय था हरनायनि थाखाय बायदिसिना हरो जोंना आब' सुमिथाया गोबांनो मैगं थाइगं बिदिनो जाग्रा मुवा बायदिसिना मैया फिथा हमना हरदों मोनायाव आरो दिनैहाय नै थासुमनि हरबावबाय आनैनाव दै Mi hân tasty tiêu sai ơi gelas selesai gelas
Comment खालामदोरा लोगोफोर Alanggur ni deh, mami deh. Hello लोगोफोर not. जों मा जादों दा? था. Hai. Hai नुदों. Saya masih jawab ni kemen. Iya, mak ani aku kan ani ya. Kau cala, ile gitu kau beda. Mata hara sot ke. Komen pun dona asa kerang nalai. Komen horendang nama kerang. Komen kan Sao đấy Apa sih saya? Pening saya. जोंनि जों थासुमलि होनो बेखौहाय थासुमलि नै मिलौलायदों गोथाव आंबो जानांगौरा नों थिफिरफि आफागोमो जानो हायो नामा ओरैखाय बयबो जानांगौ हाय लोगोफोर आफलनि जाबाय बांद्राय जानो नालाय खियो बांद्राय जाजाया Cameraman. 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 Itu kan? Cameraman, जल्दी फोकस करो. Coba. Kuya. Cameraman, जल्दी फोकस करो. Apa pertanyaan ini enggak? Jimmy, kamu sana kurang mami? Hello brother nodong. Hello. Angni live bang nuzap ini tak kai. Thank you. Sister nisim. Megun mana? ओरैबायदि गुसु बोथोरानो बहानि जागोन सिस्टारा एसे खोन्थाहरदो कमेन्टआवहाय आं दा मा खालामबाय दं ब्रादार ना सोंहरदों बेखौ जादों नै बे नै बेखौहाय मा होनो बेखौहाय जोंनिजों थासुमलि रुनानै जादों बयल खालामनानै थासुमलि थाथाय नङारा बियो थासुमलिसो सान्तिपुरनि आं आच्छा थेंक इउ सिस्टारनिसिम रोजा आंनि लाइभआव नुजाफैनो थाखायहाय थेंक इउ आं खयला मैलानि दे खयला मैला बिसि
नों सोर मिलु My name is Melorisa Narzari nang खोन्थाहर मामि औ Melorisa Narzari My name is आंनि नामा आंनि नामा Melor Thank you deh sister live out kan hai जाबावनायसैलाय नोंसिनि माबायदि बोथोरा गुदुं ना गुसु संख्रि सा आंनिसोलै नोंनि नङा औलै दे cameraman Hai nó đó bang Hai hân Hai Sla nama Saja Papa Oh Leo Angi Betty Saja Saja sudah बेखौ दाजारा बे रोदासो आं बे जादों बे एव करा जाबाय ना बे बाबा pindu pisang dah जादो दे गोलैगोन सोर दङ कमेन्ट खालामबावनो जाबाय Hi guys नोंसै मामि Hi guys not Hi नों वाला साइड पियोंगे संख्रि सा थासुमलि बिराद नोंनि लाय Papa मा गुदुंथार गुदुं बिदि बायो नोंबो माथो रावबो गैथारा फैद' होन मामि Baba này Nah, ada. Kisah dia para jana dia. Udah gar जायो थासुमलि बारा जाजाया उदै गाज्रि जायो कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट नोंबो लोङो माहाय नोंबो थाङो मामिबो थांदों
टावारानो थांलाय फैलायलै ने मामिने मोसानो मामिया लोबो मोसानो ओमफ्राय Thôi, tàu rau Free-free Bye bye लोगोफोर दाहाय मोनायाव मोनाबिलियाव फैफिननोसै 7टायाव दसे लाइभ जाखिनि फैदों थेंकिउसै फंबाय बिनानावमोन आंनि लाइभआव फैनायनि थाखाय खुलुमबाय बाय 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 होनदो मामि दे लाइक होदो दे लाइक आसि लाइक होदो दे बाय बाय दे बाय बाय बाय